क'क्राझार टाउनाव दिनैहाय मोनसे एवारनेस प्रग्राम बनसुनिफ्राय दिनैहाय बिफां लाइफां गायनाय दिनै थांनाय 28 तारिखनिफ्रायनो बिसोरो दंफां लाइफां गायनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन बिखौनो दिनैहाय नोंथांमोननो एसे क'क्राझार मेन टाउनावनो दिनैहाय मोनसे एवारनेस प्रग्राम लादों बेखौनो नोंथांमोननो दान्दिसे खोन्थानो सानदों। आरो सिगाङावनो नैबे फुंबिलिनि समाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासै थागिबिफोरनो जोङो हामलायनायखौ जों बावहरग्रोबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि बनसुनि जेनाखि थांखि 9 लाख मोनसे बिफां गायनायनि जेनाखि थांखि बेखौ जों 28 तारिखआवनो जोङो जागायदों आरो फैयै फैयै दिनैहाय आरोबाव नै जोंनि बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझारनि नोगोराव जों मोनसे रेलि मोनसे एवारनेस मोनसे सांग्रांथि मेलखौ जोङो दिनैहाय जोङो लादों। बे सांग्रां मेलनि गेजेरजों बेखौनो जों फोरमायनो सानो जे दंफां गायनाया जोंनि थाखाय जों मानसिनि थाखाय बेसेबां गोनांथि। मानो होनोब्ला नोंथांमोना नै नुबाय गोबां बिफांफोरखौ दिनैहाय जोंनि जाथिफ्रा जोंनि मानसि हारिया गावनि बेनिफिट्सनि थाखाय गोबां जायगायावनो दंफां दानफायबाय, गावनि थामोनथानि थाखाय दंफां गायफैदों, गावनि बेनिफिट्सनि थाखाय दंफां गायफैगासिनो दङ। नाथाय जोंनि नेचारा दिनैहाय बेसेबां खहा जागासिनो दं। नेचार खहा जानायजों लोगोसे मिथिंगा दंस जानायजों लोगोसे जों मानसि हारियाबो दिनै खहा जालांगासिनो दङ। दिनै जों मोजां रोखोमै जों अक्सिजेन मोनला, दिनैहाय मोजां रोखोमै जोङो बारहावाफोरखौ जोङो मोनला, पलिउसना बारा जालांबाय आरो जों ओरैबायदि दुखुनांथाव जाबावबाय जोंनि जेनाखि फरेस्ट लेन्ड जोंनि फरेस्टआवनि जेनाखि दंफां लाइफां बेखौबो दानफायनानैहाय दिनै जिब जुनारफ्रा बाहेरायाव ओंखारनांगौ जानानै फैबाय। बिथांमोना दिनै थानो जायगा मोनला, बिथांमोना दिनैहाय मानो जानो जायगा मोना, बेनिखायनो बाहेरायाव ओंखारनांगौ जानानै फैदों। बे थांखिफोरखौ लानानै जों बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि सिखना जोहोलाव माल्टिपार्पास क'अपारेटिभ ससाइटि जों मोननै नैबे अर्गानाइजेसना मोनसे पदक्षेपखौ जोङो लानो हादों दि साफ्रोमनि बे माइन्डसेटआव जाहाथे नैबे दंफां गायनाया मानि थाखाय गोनांथि बेखौ जोङो माइन्डखौ जों सोनो हायो। मानसि जाथिया जाहाथे थांना थासान्दि समाव नैबे दंफांखौ जाहाथे गायनानै लायो आरो बेजों लोगोसे मोनसे मोजां बारहावाखौ जों बड'लेण्ड ओनसोलाव जों लाबोनो हायो। जों बड'लेण्ड ओनसोलखौ गोथां बा ग्रिनारि बड'लेण्ड जों खालामनायनि मोनसे थांखिखौ जोङो लागासिनो दङ आरो जोङो खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जाय बिथांमोना न'आव थानानै बा गावसिनि बिजनेस पारपसनि थाखाय न'निफ्राय ओंखारनो हाया, बिथांमोना जोंनोहाय फिसा मोनसे अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथांमोना जोंखौहाय मदद खालामनो हागोन आरो बिथांमोननि नामावनो जों दिनै दंफांखौ जों गायनानै होनाय जागोन। दा जोङो बेखौनो जों खावलायबावनो नाजायो, नोंथांमोना जेरावखि थाया मानो सम दङबा अननानै 2 मिनिट 3 मिनिटसो सम होनाबाबो जाहाथे बिफांखौ गायना लायो आरो बेजों लोगोसे जों बयबो दिनै आखायावहाय मोनसे बिफांखौ लादों। बिथांमोना सोरबाफोर जुदि बिफां गायनो गोसो दंबा दंफांफोर दङबा जों बेखौ दिनै राननानै जों होलांनाय जागोन। जोङो जागायनायनिफ्राय दिनैसिमाव जों गैयालाबो 7,000सो बिफांखौ जों गायजेननो हाबाय। मानो होनब्ला गाबोन आरोबाव जोंना चिरां जिल्लायावबो दंबावो। चिरां जिल्लायावबो जोङो दाउखा बाहा आरो रायपुर जायगायावहाय जों गायनाय जाबावगोन। गाबोनहाय गोबां डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जिल्लानिफ्रायबो बाहागो लाफैबावगोन। गाबोनबो आरोबाव जोङो 4,000 प्लासखौहाय जों गायनो हाबावगोन। बिफां गायनाय हाबाफारिया आरो बेसे सानसिम सोलिबाय थागोन? जेब्लासिमहालागि जोंनि मिशन जोंनि भिजनआ जेब्लानाखि जों मोनफुंनाय नङा अब्लासिमहालागि जों बेखौ जों गायलांबाय थागोन। मानो होनना बुङोब्ला जों अनलि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवल' जोङो जागायनो हादों। जों आरोबाव गोबां डिस्ट्रिक्टफोर दं, गोबां जिल्लाफोर दं, गोबां जायगाफोर दङ जों जोंनि बिफांखौ जों गायलांबाय थागोन।